थामथि बर' गोरोबथानि ब्रैथि एकर्ड डे फालिनाय आरो बे एकर्ड डे फालिनायाव दिनै जों बयबो बाहागो लादों। बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारिजों बेखौ सेलेब्रेट खालामदों आरो गुबैयै बे बिटिआर गोरोबथाया साक्सेसफुल मोनसे गोरोबथा होननानै जोंल' नङा बाहेरनि मानसिफ्रा बुंनो नागिरो। मानोना गोजोना जेरैबायदि गोरोबथानि उनाव फैदों बेखौ नुनानै बयबो मोजां मोनदों आरो जोंनिबो जि थांखिमोन जे बे गोरोबथानि गेजेरजों एबसुनि मुभमेन्ट एनडिएफबि जि सिजफायार जानानै गोलाव सम सावरायबाय थानाय इउबिपिअआ दाबिनाय बे गासैबो जाफुंसारनांगोन। दा बेयो गासैबो जाफुंसार महर मोनबाय। जिखिनि दफाफोर इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लासै लासैनो जों खामानि मावगोन। दा जोंनि थांखिया जाबाय गेरेमसा बर' माहारि दानाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि जोंनो हाबाफारिखौ लांदों बे हाबाफारिखौनो लानानै जों आवगायगासिनो दङ। दा नंखायनो गिबि गोरोबथायाव जिखिनि मोनबाय, नैथि गोरोबथायाव जिखिनि मोनबाय, थामथि गोरोबथायाव जिखिनिखौ मोनबाय, बे गासैखौबो लानानै बुहुमाव बर' माहारिखौ गावनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोनथा आरो जोंनि सोदोमस्रिखौ जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावलांबाय थागोन। बिनि सायाव जों जोबोद सिरियासलि खामानि मावगासिनो दङ। आं फोथायो जे बिथांमोननि केसावबो जों साक्सेस जागोन आरो दिनै आसाम सरकारखौबो जों खोब सिरियासलि बे बिथिङाव जोङो सावरायबाय थादों। राइट केन्द्र सरकारजोंबो जों सावरायगासिनो दङ। ओंखायनो आंहा फोथायनाय दङ बियो जेसेबां हायो थाबनो बे प्रब्लेमा रिजल्भ जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।